एम्फौआ बिरलायलायदों हनै बेहाय सबाय बिबार दं दै जाग्रायावबो सारबाय जों जाग्रायावबो सारनो हायो फुलफ्रावबो गार्डेनिंआवबो होनो हागोन नोंथांमोनहा बेयो माने सिखिरिफ्रा माबायो पलिनेशन खालामो बेखौ जेबो प्रब्लेम खालामनाय नङा आरो बे मुलिया बिफाङा फुरा हेल्दी बिलाइफ्राबो जा गिदिर गिदिर जाखाबाय एम्फौ जायाबा बिराद बरिया जासिनसिगौ दा कन्ट्रल जाबाय माखासे हेलो गाइस गुड इभिनिं वेलकाम टू DRFarming आशा खालाम बयबो थिगैनो दङ आं दा बे भिडिअखौ बानायनायनि खारना जाहैबाय नोंथांमोननो आं मोनसे मेडिसिन बानायनानै देखायगोन अर्गानिक बे मेडिसिना जाहैबाय बे बिलाइ एम्फौ जाग्राफोरखौ खारहोग्रा आरो बै बिलाइया जे थनथ्र'नानै देरख'नो हाया बेफोरखौ मोजां खालामग्रा मेडिसिन बेखौ मारै बानायो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगोन स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना होदो आरो बेबायदिनो सापर्ट खालामबाय था स' भिडिअखौ नायलांदो लेट्स गो नै लोगोफोर जों बानायनो रेडि जाबाय दा बे मेडिसिनखौ बानायनो थाखाय जों मा मा लादों बेहाय नैबे जाहैबाय निम बिलाइ बे निम बिलाइखौ जोङो लाबाय बेखौ मोजाङै सुदो बेखौ सुखांनायनि उनावहाय जोङो 2 लिटार बा 3 लिटार दै लानानै बेहाय 2-3 लिटारसो दै लादो दा ओमफ्राय 2-3 लिटारसो दैयाव नैबेखौ बिदिनो 200-300 ग्रामसो बेयाव होदो आरो बेखौ 200-300 ग्रामसो बेखौ बेयाव होदो नै होनायनि सिगां जों बेखौ सुनानै लाग्रोनांगौ मोजाङै सुनानै लाग्रोबाय दा बेखौ सुखांनायनि उनाव जोङो बयल खालामगोन बयल खालामनायनि टाइमा जाहैबाय बिदिनो 10-15 मिनिटसो जों बयल खालामनांगोन आरो बेखौ 10-15 मिनिटसो नैबेखौ जों नैबेहाय बयल खालामफैनाय जाबाय अरखौ बांद्राय बुरजा होनो नाङा एसेल' हाइ फ्लेमाव होनो नाङा अरखौ दा ओमफ्राय बेखौ लांदाङै दोननाङा बेखौ खोबनानै दोननांगौ जाहाथे बेनि माबाया गुना बायहेरायाव थाङा गेस जानानै ओंखायनो बेखौ खोबदो 15 मिनिट 10 मिनिटसो दोनथ'दो स' बेखौ जाहोग्रोनोसै जों जाबाय नै रेडि जों दहाय बेखौ माबादोंमोन फुदुंदोंमोन ओरै लाबोदो बेखौ जोङो 10 मिनिट 15 मिनिटसो फुदुंनो थिनदोंमोन नालाय ओमफ्राय आं बेखौ एसे बारा फुदुंनाय जाबाय 30 मिनिटसो फुदुंनाय जाबाय दा नै बेखौ जोङो सरनोसै बेखौ गाबोन जों माबायाव सारहैगोन नालाय दिनै बानायनानै दोनखाबाय बिलाइयाव सारहैगोन जों गाबोन बेखौ ओरै देखायफैदो बेखौ जोङो 1 लिटार दैयाव 200 ml होनांगौ ओमफ्राय स्प्रे खालामनांगौ आरो बिफांफ्राव बिदिनो गासिबो बिफाङाव होजाजोबो आरो बे बिबारावबो होजाबाय फिथाइ थायग्रा माबाफ्रावबो होजाबाय ओमफ्राय बे बुस्थुआ एम्फौ एनला बै बेमा ओमफ्राय बिदिनो बिलाइ गयरे गयरा जानाय बेफोरखौ मोजां खालामगोन एम्फौफोर माबा बाफैनाय मानाय बेखौ गासिखौबो मोजां खालामजोबगोन आरो बेयो ओमफ्राय एम्फौफोर होनोबा बै जे बुस्थुआ पलिनेशन खालामो बे सिखिरिफोर बेफोरजोंसो फिथाइ थायो नालाय हायना नांहोनाय होनोना बिसोरखौ बियो जेबो खहा खालामा ओमफ्राय जास्ट बै भाइरास जानाय ओमफ्राय बे बिलाइ जाग्रा एम्फौ माबा माबि बे जत्त भाइरास माने बिफांखौ खहा खालामग्रा बे बुस्थुखौ बियो बुथारगोन आरो बेजों मोजां जायो बे निम वेलथ' नंला जों बेखौ बयल खालामनाय जाबाय बेजों माने बरिया जायो नोंथांमोनहाबो इउज खालामनानै नाय ओमफ्राय बेखौ 10 दिनजों खनसे इउज खालामनांगोन आरो 10 दिनजों खनसे इउज खालामबाय था सानफ्रामबो ओमफ्राय जुदि एम्फौ एनलाया खम जालाङोबा मासाव खनसे बा खननै सारबाबो जाबाय स' नोंथांमोनहा ट्राइ खालामनो हागोन जों बेखौ गाबोनहाय लांनानै इउज खालामहैसिगोन जोङो नै एसे बुरजा खालामनाय जाखाबाय दा बेखौ जों गाबोन लांनानै माबाहैगोन दा बेखौ बुस्थुखौ नोंसोरो बिदि खालामनानै मास मोनसे बा 1.5 माससो दोननो हागोन आरो बिनि बारा दादोन ओमफ्रायो बे बुस्थुआ बानायखांनानै नेक्स्ट डे गाबोन समफोर होयोबा साबसिन जायो आरो ओंखायनो नोंसोर जेब्ला होनो गोसो अब्ला बानायनानै होबानो जाबाय आरो दोननो गोसोबा 1 मास बा 1.5 मास बिनि बारा दादोन होमबा नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम जोंखौ बिदिनो सापर्ट होबाय था स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ टाटा बाय बाय सि इउ टुमर' जों फैबाय दा नै बेखौ सारसै जोङो नै बे जाहैबाय हममेड मेडिसिन माबा
फांगिसाइडनि आरो बै माखासे एम्फौ जानाय बिलाइयाव एम्फौ जानाय माबा माबि बे बिलाइ गयरि गयरा जानाय आरो बुहुद माने माबायाव मोजां प्रटेक्सन होयो बियो बिफांखौ ग्र' जानायाव मा खहा खालामो भाइरास ओमफ्राय बिदिनो इनसेक्ट्स एम्फौ एनला बेफोरखौ प्रटेक्ट खालामो आरो बिफाङा बेखौ होयोबा ग्र' जायो आरो स' दैखौ लगायनोसै फैदो स' लोगोफोर जों नै दैखौ बेहाय सोबाय 15 लिटार बेयो 15 लिटाराव मैया जों खावसे सारखादों नालाय ओमफ्राय दा नैबेखौ 15 लिटाराव माबा होबानो जाबाय 2.5 लिटार होबानो जायो दा ओरै फैदो नै बेनो निमनि बेयो लकेल हममेड मेडिसिन बिलाइफोरा माने बिदि एम्फौ एनला जायोबा बिफाङा ग्रथ जानायाव टाइम लायो आरो बिफां ग्रथ जानायावबो हेल्प खालामगोन आरो माखासे भाइरास बेमार बेफोरखौबो मोजां खालामगोन स' ओंखायनो जों बे हममेड माबाखौ इउज खालामसै निमजों बानायनाय मेडिसिनखौ रेडि जाबाय जोंना बेहाय सबाय बिबार दं दै जाग्रायावबो सारबाय जों जाग्रायावबो सारनो हायो फुलफ्रावबो गार्डेनिंआवबो होनो हागोन नोंथांमोनहा थ' ओरैनो फैदो नै नोंथांमोन नैबेहाय जे आंना कक'आया फुरा एम्फौ जाजोब्बाय नै बेहाय सारना होनोसै बिदि सारना होबानो जाबाय नै बिदियाव सारजाजोब्बाय गासिबो बे थाइबेंआवबो सारजाबाय नै बे नै बिदियाव बिलाइफ्रा नै ब्रकलि बेयो माने बै जे बुस्थुआ बिबाराव बानानै सिखिरिफ्रा माबायो पलिनेशन खालामो बेखौ जेबो प्रब्लेम खालामनाय नङा आरो बे मुलिया जाखिनि इनसेक्ट बिलाइ जाग्रा एम्फौ बिलाइखौ खहा खालामग्रा बिफांखौ खहा खालामग्रा बेफोरखौ खारहोगोन कक'आयाबो देरहांबाय बिलाइफ्रा नै एम्फौ जादों बेफोराव सारना होजाजोबो बिफाङा बुहुद मोजां ग्र' जाबाय नै नाथाय बे बिलाइखौ जाग्रा एम्फौफ्रासो डिस्टार्ब खालामगासिनो बिफां ग्र' जानायाव नै हेल्दि जाबाय माबायाबो गुदिनिफ्रायनो हेल्दि जाबोजोब्बाय बिलाइफ्राबो जा गिदिर गिदिर जाखाबाय एम्फौ जायाबा बिराद बरिया जासिनसिगौ दा कन्ट्रल जाबाय माखासे बेखौ इउज खालामनानै नोंथांमोनहाबो ट्राइ खालामनानै नायनो हागोन नै एम्फौआ बिरलायलायदों हनै स' लोगोफोर जों दा गासिखौबो सारखांजोब्बाय नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बेबायदिनो आबादनि सोमोन्दै नोंथांमोनहा भिडिअखौ नुबाय थागोन स' नोंथांमोनहाबो ट्राइ खालामनायनो हागोन बे मेडिसिनखौ स' बाय बाय